हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बेनो जादों लोगोफोर, गोबाव समनि उनाव आरोबाव नुनो मोनबावसिगोन मुंदांखा फावखुंग्रि पान्सि ब्रह्म बिथांनि मोनसे फाव खालामनाय गोदान बर' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों बर' गामि। बे मिउजिक भिडिअआव पान्सि ब्रह्म बिथांजों लोगोसे फwila बरगयारी, थाजिम नार्जारी बिथांमोनखौबो फाव खालामनाय नुनो मोनगोन। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना लेहेर फिल्म प्रडाक्शनाव थाबैनो नुनो मोनगोन। दायो लेहेर फिल्म प्रडाक्शनाव मोननै बर' मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ। मोनसेया जादों फावखुंगुर सिद्धार्थ बर' आरो प्रियंका लाहारी बिथांमोननि फाव खालामनाय मोनसे गोदान बर' मिउजिक भिडिअ। गुबुन मोनसेया जादों लोगोफोर पान्सि ब्रह्म बिथांमोननि फाव खालामनाय बर' गामि मुंनि बर' मिउजिक भिडिअ। बेफोर मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो लेहेर फिल्म प्रडाक्शनाव नुनो मोनसिगोन। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।